आरे दिनै शिवरात्रि फुजा बाबा, दिनैनि दिनाव इन्जय खालामाबालाय माबोरै शान्ति फैनो? फुजायाव थांना मा खालामहैगोन नोंलाय? अ फै, मा जाखो? आरे रोन, दिनै शिवरात्रि फुजा, नों दाबो न'आवनो दं? नों मारगोथ', आंल'सो न'आव दंमारो। फुजायाव थांमारनांसिगोन आङो। आरो लारु जाहैनांगोन जोंना। होद, बेफोरखौ बेयाव बुं नामा? बुंबालाय मा जायो? मा? शिवरात्रि फुजायाव लारु जाहैगोन जों। लारु जाहैनो? जानि रोनाथ' जायाना। रोना जाया, मेना बिसो। मा? आरे थांनाय बोसोराव लारु जानानै लान्थं खुना मोसाबावदोंसो इयो। बिदिसो बियो? नङालै बाबा, ओरैनोसो देयो। साला नोंखौ जाहोदों लोंहोदों गेदेर गोलाव खालामदों, बेफोरखौ खालामनो थाखायसो नामा? भगबानाबो जायोब्रा, बेलाय मा गोथार बाथ्रा। सिरि था नोङो। आरो नों मोजाङै थां आरो मोजाङै फै, माबा जुदि खोनायोना थिग खालामगोन आं नोंखौ। जागोन दे बाबा। बिमा बिफाया जेसेनो मोजां खालामनो जुजियो, गथ'फ्रा एसेनो लोखियारासिन जायो, बेखौ मिथिया खोमा। मा? जेबो नङालै, फैदोलाय थांसै। दे दे थुबुर, मा हारसिं बोथाबजोबनो नागिरब्रा आंलाय। रलै खनसे दांबावनि, माखो ओरै आथुर खालामबाय थायो। गारा जादोंना जायाखैब्रा माला? थिगानो जादो, एसे गोरान मोनदो आरो। हरदो हरदो, आं सोबलायसै। ए मासे उखुर रखम खोन्थाबाय थायोलै। नो जय बाबा भलेनाथनि। साला सुवादारा हाबनायखाय देनजार बोनो हायोलै। अ देनजार बोमारदोथ' बियो। मा जावनोल' नागिरब्रा नोंसोरलाय आंखौ। बा आसोलफोर दांखावगासिनो माथो, दासो फैदो नोंसा। ओइ रोनानो लायनोसो थांबावलायलांदो। बापारे बोरायनो दांखावगासिनो माथो, माथो होननो सोलाबलायाखै। लाबो लाबो, आं सोबलायनोसै। बिराद गोरलैलै, नोंबो सोबलायग'। मा सोबा बेलाय, लाबो। नो नो जागबायलै आंना, थांसै आं। गावगु होलाय मानो तबथिं भाइ। नो रोन, सोफैदों आंबो। लाबो लाबो। दे दे, आंबो सोबबावनि बाबा। नोंसा बाबाया मा बुंनायमोन नोंखौ दानियो? थै इखौबो गियोनालै। थै बुरबक, मा मिनिबाय थादों? मिनिनायसो नुद', नोंबा दिनै हिनजावजों न'आव दांजाखासिगोनलै। ए नोंहालायनो राजाबा राजासैलै दिनै। थै बुरबक, आंनालाय बहा हिनजाव दङ? मानो हाबा जायाखै नोंलाय? गथ' गथायालाय बहानिफ्राय फैग'? मोसौ साला, हिनजाव गैयाबालाय बहा गथ' गथाय फैनो? मा हिनजाव गैयालाय? नोंनि हाबायाव गामसा गुलनाय मोसानायालाय माथो जाखो? सुवादालाय बाराद्राय नांबाय नामाब्रा, दा गावनि हिनजाव थानायखौबो गैया होनगोन बे। बावा र', गावनि हिनजावखौनो बावो नामा? ओ थबथिं, नोंना हिनजाव माबा इजा गाबै गाबै खारलांदोलै। थां थां नागिरै थां, आं गारि सुनो थांसैलै बिस्वकर्मानि। ए आदसाला, बे हिनजाव सोरजोंबासो लायनांना दं नामाब्रा? र' सालाखौ खानायावनो बुद्रु बुद्रु लाबोगोन आङो। थां थां नागिरै थां, आंहाबो बिस्वकर्मानि गारि सुहैनांथारगौ, नङाबा थांफानो हागौमोन नागिरनो। नोंलाय मा जाबाय थाख'? गावनि लोगोनि हिनजाव खारनायखौनो नागिरफाला। आंहाबा मा टेनसन जादों, फिसालायानो लोमजाना दं। नोंजों रायलायबाय थानो सोलाबालै आंहाबो, गारि सुथारनांगौ। थां थां, मोजां सोलै भाइ बिस्वकर्माफोराव, नङाबा बेलथायबाय थानो नागिरो। मोनबोबाय हिनजावा? साला आं हाबायानो जायाखैमोन, बेखौनो बावनासो थादोंमोन आं। सोरजोंथो खारदों होमबालाय? हिनजावानो गैयाबालाय सोरजों खारनांगौ जाखो? नोंबो आंगा रखम सोंबाय थानायलै। अ आंना भुल जाबाय दे होमबा, उन्दुदो दसे दसे। मा मावग्लुंबाय थाखोब्रा? अ नोंसो सिङाव थाद', मोजां उन्दु। है दालाय बहा सिङाव दं? आया आया, मा मावग्लुंबाय थाबावखो आरोबाव? नों सिमाखौबा बोरै मावदो? मोदायफोरसो दंखोमालै, आं सिमावाखै। हैद नोंमारगौबो जानोलै, मोनाबाय बायदिसो टर्स लादों लाबाखै नोङो? हैद मा टर्स नांलायगौब्रा मेगन थानायावलाय। अ नोंहा थैबायबा। दे सुसामसै आरो बिस्वकर्मानि नामाव गारि बोरायबाबो। साला बिस्वकर्माफोराबो अकस्मात बेलासिफोरावसो जाब्रबो नालै। बालथिंखौलाय मानो लाबोदों नोंलाय? नुवाखै गारि सुनो नागिरनायखौ? बा दिनैलाय मा जाखांदोहाय, ओरैनो बारासो गारिखौनो नायफिना। फुजा होनो गोनां सुवाबा जायो। मा नोम्फा खर'नि फुजा दं दिनैलाय? बिस्वकर्मा फुजाखौ मिथिया नामा नोङो? नोंसा नोम्फा थैनाया खोन्थानाय दिनै बिस्वकर्मा फुजा होननानै? एद बे जाम्बिया मिथिमाराखै खोमालै बेलासिसो अकस्मात जाब्रबनायखाय। लाबो बालथिं आंनो, गोदाव सोराव फाग्लासो जाला बायदों खोमा मानसियानो। बे आं गिस्रोमजों मा जागोन साला? सोरनाव जिफैनांगौ सोरनाव जिफैफ्लांखो साला? फिसालाया बोरायलांबाय बिहामजो नागिरनानै गियान गैया। ओइ बालथिं लाफिन। बै न'नि फुख्रिया सोमब्र'य थांनो। ओइ फाग्ला जाबाय नामालै मानसियालाय। आफा, ओइ आफा। नै माथो बेयावनो जनासो दं। मावा दाङा बिदि जना थाबाय थायो होमबा बाबा? फिसाला खामानिखौल' जाबाय थानोसै, नों जेबो मावला। नों दिनै निसा लानासो फैदोंना? र' नोंखौ गाबोनसो मिथिहोगोन आं। लोंनायखौ एसे खम खालामलै बाबा नोङो। फिसाला सासे दं, साला बिहामजो फैनायनि बाथ्रा साननांगौ। होद बोरबां, उन्दुना थाहैथां। मासे गरमब्रा बाबायालाय गान्जा सोबदों नामाब्रा? गुड मर्निंलै बाबा, आं उन्दुनोसै। ओ बाबा गुड नाइट सोमोनलै, गुड नाइट, गुड मर्निंसो होनफ्लांदां। र' सालाखौ गाबोन फुङावसो मोनगोन बे आंजों। ओइ ओंखाम मोनाखै नामालै? ओइ गैया, ओंखाम संथ'वाखै आङो। लाबो सोमनाबाबो जागोन आं। नोंथां नोङो खाथिर बाथिर गैयालै आंजों, उखैबाथाय सोमनाबाबो जायो आं। ओंखामखौनो संथ'वाखै होनदों, माखौ संना जागोन नोंलाय? मानोथो दहायनो खोन्थाखाया? सं सं फटाफट सं, आं दसे उन्दुनि।